नंमारगौ एकदम नायखांग्रा बायदि दुमताराना होनलायनाय आरोना खुलुमबाय सुनाफोर आंनि जबान लयथुस नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबायमा जो फबाननाय महर लानसोनाबाय दा मुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोर सेलायमोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय नै बे रोखोमनिसो नोंथांमोनखौ बरनाय जाबाय आरोना सुनाफोर गाज्रि मोननो नांला ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै र' थावा गिदिराव होबाथाय ससे थांनो नागिरोहाय आंना लरासो ओंखायनो एसे सोस्लायदां सनाफोर दिनैनि आदारा जोंना रेडि जाबायानो आरोना थाबथां थिबथां दिनै नै बेखौसो सुरु देखायग्रोबाय आङो बाथोन देगोन दाख्लैनि खुदिना लाबोनाय रानथा खुन्था दंबावो आरोना गंगार दुन्दियाबो दङ मिथिला मानि फ्लेभार फैगोनसै ना खुदिनानि फ्लेभार ना गंगार दुन्दियानि फ्लेभार ना बिनि फ्लेभार आं मिथिला बाट देगोन आरोना जय श्रीरामनि नाम लानानै ओमफ्राय नै ओंख्रिया सिम्पोल सा थालिरजों आलु आरोना बिथां हानाय दे ओमफ्राय सानजों नों एरलाय आं एरलाय आरोना नै बरिया दुन्दिया होनानै गोथावनो ओमफ्राय नैबे बुस्थुआ बिथां हानाय ओमफ्राय आं एरलाय बेबो आरोना बिन गाजर आलु मटर फाजा आरोना एकदम जाबाय सुनाफोर ओंख्रिया दिनै बेनो सिम्पोल सा ओमफ्राय अन्दराव ओंखामबो मोननानै थाखाबाय बास बोरैबा ग्रिग्रु जादों दिनै नै 11ता 10आवनो ओंखाम ओंख्रि मोनबाय नङाबा आं 11ता जायागौमानि आं ओंखाम ओंख्रि बहायनो हायामोन दिनै अके आरोना ओमफ्राय माखासे आगैयाबो जा अखाजोरखा आरोना आगैया होनदों आरो बिदि लिरदों आब' फोथा गिदिर फोननायजों गय ख्लेब ख्लेब जानायजों ना माजों नायखांग्रा बायदि नुबाय होननानै फाफि गथ'नि कमेन्टखौ ओरैबायदि मिनिबाय ना आगै आङो जेरै आं अबेबा एसे फानि बाथ्रा बुंबा नोंथांमोना मिनियो थ' आंबो नोंथांमोननि कमेन्ट मोननानै बिराद मिनियो आरोना एखमबा समावथ' बे कमेन्टखौ जा मिनिदां नंमारगौ एकदम नायखांग्रा बायदि दुमताराना होनलायनाय आरोना फोथा गिदिरजों गय ख्लेब ख्लेब जानायजों माबा माबि बुंनाय बायदि नुथारबाय खोमा आगैया एकदम बिदि नुबाय जाहैदों फाग्लिखा आरोना नै हायाबोहाय आं सनाफोर ओमफ्राय बे फोथा गिदिरा फुरा भिडिअ लानायावल' फोनाय जादों आरोना माने दुगैखांनानै आरो ओमफ्राय बेलासियाव बे लामायाव दानि गोबानानै थांलायलायबा बिनि सिगांनि ब्लग्सनिया बे लामायाव दसे थानायावनो आं फोथाखौ सहायनो हायाखिसै आरोना मानसि थांलाय फैलाय आं हालानो आरो आंखौ नुगोन ना नुवा आं मिथिया खिन्थु आंनि फोथाखौल' नुहुरगासिनो दं आं बिदि साननानै बोखारनानै बे फिसाजो जिरायनानै सियार लांदोंमोन नालाय सियार फिसायावनो सिथाबनानै दाबो दं आरोना दा गोसो जाबा लागायफिनगोन र' हाया सनाफोर आं बारा हाखाथारा आरोना बे आगै बुंनानै आं एकदम मोनमारबायसो आरोना नायखांग्रा बायदि आंखौनो आङो फिसाफोर नोंसिनि गोसोनि साननाया जाफुंसारजोबगोन दासो बिदि होनलायनाय आरोना बाट आंबो मोनथिया नायखांग्रा इसोरनि अननायाव आं बिदि नायखांग्रा बा बहाबा अजा बा बहाबा माबा आं माने थांफेराखै दे सनाफोर आं बिदि थांनाय जायाखै बाट फिसाजोनि समाव आङो बिदिनो थाबिसनि मानि गाबनाय बार गाज्रि नांनाय बिदिबो जायो होननायाव आङो बे खारदिंनाय आरो बेखिनि ओमफ्राय बाखि आंनि थाखाय मालाबाबो आं बिदि थांफेराखै आरोना सनाफोर ना सिख्लायाव ना हाबा जानानै सोरबा मालाय माथो मानिलायनो फुहा आङो उमुखजों आंजों मोनलायलायथों होननानै ओमफ्राय हाबा जाखांलायनानै माथो माबालायोनो हैफिनलायोनो मानिनानै दोननायफोरखौ आरोना थ' खोनादों आङो सिगांनि समावनो खोनादों आङो खिन्थु आं मिन्थिया दे सनाफोर एखे मिन्थिया आं थाङोमोन गणेश फुजा मा फुजा होयोमोन खिन्थु मोजांनि थाखाय बोर हो बा थांनो इन्ट्रेस्ट मोननानैसो बिदि थांफायोमोन आरोना बिदि मानिनांगौ मानांगौ बिदि आंना जेबो माने माइनावनो फैयामोन ग्रोब मावनांगौ जानांगौ थानांगौ बिदिसोमोन आरोना एसेयावनो सानै सुबुङा बेरायनानै फैबाय आं थाङाखै सोर बाबाया होनदों बिमाखौ अबेबा थांबाय होनदों बाबाया सना खानाय मोनै खालायलाय आं फिसानो बुंग्रायाबो थ' मैया हराव बांद्राय दिगदार खालामासै आरोना खेवनाङा साइकेल गाखोनानै बेरायनानै फैबाय दे फैदो बाबा फैदो गोरलै नाङा सना नाङा नालागे बावजाव थ' खानायखौ खेवबायानो नै नोंहा मानो उथिनानै थांबाय थानांगौ ओमफ्राय मा होननानै बुंनो सनाफोर नै बे सासे सुबुङाबो आफा राजाया मा होनो उदै साख्रुबलायबायहाय दहाय फुङावहाय ओंखायनो दे थांनांला होननानैहाय स्कुल टाइम जाहां सादोंमोन नालाय दा साखांफिनबा होननानै मुलि थुलि जानानै हामलायबाय दे स्कुलाव थाङाखै नालाय एसे लागावनांगौ न'आवनो मिथिबाय बाबा जारलासो उदै जानाय लोंनायनि ना मानिथाय नोङो बिदि साबाय थाबा नोंखौ गोग्गोम डाक्टाराव लांनानै आङो फुरा स्केन खालामना जुजोबनांसिगोन एक्सरे बडि स्केन माथा स्केन उदै स्केन बिबु स्केन बान्दार स्केन खालामनांसिगोन मा जानानै बिबुफ्रा मा जानानै दङ ना मा होनो जुनारफोर ना जानाय लोंनायनि ना मानायनिसै पाहात्ता मानसिया बिदि उदै साबाय थायो अभार जाबाय जानाया आफा
पेकेटनि बुस्थुआरि जायोना मा बुंनो आरोना सासेया गुंग्राय लिलाला सासेया आरो उदै सालुनाय खिथायो खर'आनो गरमाहा थान्दायानो जाला सनाफोर उफोरसो एग्जामा खाथियाव फैगासिनो दङ दे बाबा दे नांला आरो समाय गैला आं एसे जिरायफानोसैलाय खामानि गैखाला जखन माने आं फिसालाजों जिरायनायावनो बिफाया एसे आवगायनानै दोनदों आरोना खामानिफोरखौहाय दा जेरावबो थांथ'खायाखै नालाय न'आव थांनो बायदि होन्दोंमोन ओमफ्राय थांथ'ला र' दिनै होननानै गावनो थाफिनबाय आरोना दे बाबा दे ओमफ्राय आंनि 5 बिगा मैथायाव एसे दै होनोसैलाय सानसुनि आङो खनथाम होयो र' गोबोरखि हासार लाबोनानै एसे माबानांगौ मा होनो बेलाय फिसा फिसा खिलिनायफोरा रानाखै मतलब रोदाया नांदों खोमा मैयासो गायनाय दानो नांस्लाबबायनो जाथाय नों नङाहाय सिथों सिथा इसोर प्रभु भगबान हरि कृष्ण रोदाया सिथाबबानो सिन्था गैला आरोना गोबोरखि हासार एसे होनांगौ र' सना र' माबा दासान्दि फुंबिलासो खनथाम आयै फिसा गैला गेलेनायसो मोनबाय नोङो मा नांला दे थ' आं होलाखाय नोंसोरजों ओमफ्राय बेलासिनि जेव ओंखारनानै दंलायो आफा बोरो खानाय सिननानै बायदि नुदों आगोलनिखौनो सिनाखैब्रा खानायानो मा गोलाव लानो लुगैदों खाजासे ओरै फैलायनाय नामा होमबालाय माथो खालि उननिखौल' जिख्लाबसे सिननानै फैबाय मा जाखो बेयावनो 100 थाखा गारना फैबाय ओरै फै खालि लामाथिंल' ओमफ्राय सोनाफोर आंथ' बारा भिडिअ शुट खालामासै थेवब्लाबो जोंनि गेजेराव एसे हेबस्रायनाय नंजगा जाबाय थादों आरोना मानो होननानै बुङोब्ला बिथांखौ आं बिजनियाव थिनहरदोंमोनहाय बिखुनजोनाव आइयाबो बेस्रा फन खालामनानै लेंहरलायबाय आरोना मा होनो दाउला खासिया ओरैबायदि एसे दुरबल जादों फैनोबा जादोबो लानानैबो थांदोबो होनना बुंदोंमोन आरोना उमुगा फैगोन ना फैया होननानै उमुग माने नाम होननानैसो बुङो जोंना आइया जोंखौ जेरै नाम बिजामादैबाबो नाम बिहामजोबाबो नाम फिसौ फिथाइ नामसो बांसिन बेना आरोना मोजांमोन गाज्रिमोन बेनो आइनि अननाया बेनो आरोना बराबर माने ओमफ्राय मा होनो थाङा जाहैबाय है मानो थांलायनांगौ खाथिबो नङा मा नङा बिदि खाथायनानै थायो आरोना बिदिनो थांनो बायो बियो माबा मालाबायदि आफा जावैसो आबा होननानै लेंहरनो रोङा आंनि आइया आरोना एकदम रोंथारा जोंखौनो माव आइ सना बिदि जेबो रोङा नाम सादा सिदा नाम आरोना दाय गोनांसो मानसियानो गावनि आलासि दुमसि न'आवनो थांनाया थांखाया बियो थेवब्लाबो आङो दाउ खासि आरो थाङिया बिदि गोबाव जाबाय बियो ओंखायनो थांदो होनना बुंदोंमोन आरोना ना थांनोखौनो हाथारासै लाफायाबो आइया बेस्रा लाफा मोनलांथारगोन नोंसोरो माबा माबि लाव थाव जानानै दंमोन होनना बुंहरलायबाय गैया थाङासै माथो खालामनो आरो सोरनाबो थाङिखौलाय गथ'फोरा खेंख्ले मेख्ले गेलेगासिनो ओंखायनो आं बे खनायाव फैनानैसो नोंथांमोनजों एसे सावरायफैबाय आरोना जिबो सुखानोसै नालाय सनाफोर गाज्रि मोननांला बबे खनानिफ्रायबा ब्लग्स बानायो होननानै नै बेयावसो स्रां आराम ब्लग्स बानायो आङो रिफ्लेक्सनजों गुफुरसो नुयो मानसिखौ एसे आरोना गोसोमबाबो ओरै मोदाननायजों आरोखि थ' बेफोराव बाथो सनाफोर थाङासै आरो माथोबाव थाङासै ओमफ्राय बे थांबाय आंनि प्रब्लेम सनाफोर दाना मोनसे खोथाखौसो आं एसे सावरायनोसै आरोना बे लोगोफोरखौ आं बे भिडिअआव रायना होगोन आरोना अफलाइन लोगोफोर सनाफोर गिबियावनो नाम लाला आङो सुनिफोरखौ लाजिलायगोन जोंना नामफ्रानो मोजां गोजा एम्बुलेन्स बेंक बिदिसो गाबज्रिलायखायो आरोना नोंहालाय नुवाखै प्रिटिजों एमजेनि भिडिअखौ आंखौसो बिदि लागायलायबाय मा जामारदोंनो आंनावसो उल्था सोंहरो ओरैबायदि फाग्लि गोजा आरोना आं दहाय बुंखादों नोंसोरखौ इउटुबावसो रोनावनानै होगोन आं साफा नामजों पिक्सारसो होगोन आं होननानै आरोना फाग्लि जादों बियो फाग्लि जादोंनो रायखाबाय आंखौहाय बांसिनानो एमजेजों प्रिटिनि एसे दावरावसिना सनाफोर गन्दगलनो भिडिअफ्राबो सब बिसिनि गोजाना दासान्दिहाय थ' आंबो गोसोखांबाय आरोना लोगोफ्राबो थुहरबाय थानायजों लोगोसे दरखार गैया आंनि हिसाबाव आरोना ओमफ्राय मोनसे खोथाया बेबो जे गावसिनि जुदि पार्सनेल लाइफनि प्रब्लेम बा बेखौ ससियेल मिडियाआव होद्राय जाबाय थाया होननानै आं सानो आरोना वाट्सएपआव स्टेटास होनाया आलदा खोथा सनाफोर फेसबुकआव नों फुरा नुजोबो वाट्सएपआव देन थिगासे नोंनि रिश्तेदार नोंनि मा नों बिसोरखौ एसे मिथिहोनो नाजादों बा बिसोरखौ दान्दां लोंदाव होनो नागिरदों बा थुनो नागिरदों बिसिमाव आङो सोलियो बे फेसबुकआव थांबाय होनबाथाय आरो नों माथोबाव नों आंहाबो बखिखागोनानो माबायाव बिरबायनाय बाराव बयबो एसेबाबो गोजोमखागोन होननाय बायदिसो नङा होमबा सोरनाबा बेफोरबायदिया आरोना थ' आंनि बेलानिफ्राय जेबो गैया बे लोगोफोरखौ थारा थिथा होगोन आं र' थांगासिनो आङो फिसालाफोर गासैबो बिजनियाव साफा लोगो हमगोन आरो नोंसोरखौ ब्लग्सआव लाबोजोबगोन आङो आरोना नै बिसोरनो आंनि लोगोफोर दालाल होननाय बायदिनो आरो सनाफोर मैयानिजों सेम हालोदबाव फिसालाखौ उन्दुथों होननानै बुंनाया नै बियो बिराद दिगदार खालामो बिदाखौहाय थाद गाज्रि मैयानि फोथा थुनाया जोंना नायखांग्राना बेयावनो दङ दासिमबो होमबालाय आं एसे गथ'बाय
थांदो बे गाखोआबो मायाबो आयौ बिदि थाबायनानै बबेसिम थांगोन बियो बिदि थाबायबाय थायो आरो नोंसोर साइकेलजों बेरायहैनाय बिदिसो होमबा आंलाय बामजानासो सलायलांनो सानदों आरो बिदिसो साखाखौ दावखिनांनायखौ आं नांलालै खुदै खुला आं हे प्रभु थांदो आं मिथिला बोरै थांदो आं नांलायबायथा बिफा फिसा भगबान मा जानो आरो साननो नांला जे दिनैसो नायजेननाय सोरबा साननो हागौ मा टपिकलेस भिडिअ बियो होननानैहाय थ' टपिकलेस बिदि नङा आंहा लोगोफोरजों एसेबाबो सावरायनो मोजां मोनो आरो मावनाय दांनाय एसेबाबो शेयार खालामलायनो मोजां मोनो खिजानि आंनि फिसाखौबो बिदिसो मावनांगौ बिदिसो होननानै सोरबा सोलोंनोबो हागोन जेरै आंबो हाजार फिसा इउटुबारानो जा गिदिर इउटुबारानो जा बेफोरनिफ्राय मोनसे सोलोंनांगौफोरखौ बोखांनानै लायो गावनि जिबनाव एसे माने थांनानै थानायाव एसे हेल्प मोननाय बे टाइपनि आरोना बुद्धि बेफोरबायदि बोखांनानै लानो हायो थ' बेफोरबायदि सावरायनो थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव फैयो आरो कमेन्टनि गेजेरजोंबो सोरबा गोबाङैनो बुजायहरो बुंहरो बिदि नङा बिदिसो मैयाबो आङो खर' खाथिनानै थादोंब्ला खर' खाथिनानै ओंखाम जाफ्लांगारोहाय बेबो आंनि मोनसे बिराद गाज्रि आदत आरोना बेखौबो सासे आब'आ आगै खर' खाथिनानै ओंखाम जानो हामा होनहरदों स' थेंक इउ स' माच आब' नंमारगौ आं मोनथिगौ खिन्थु गोजोननि टाइपनि नालाय आंबो बावनानै माने सेस आरोना आरो लोगोफोरनि ओरैबायदि खोथाबाव आरोना आंलाय इउटुबार फन नाम्बारसो थालायलायो सानदों जाबाय फाग्लि जादों बिसोर माने आंखौ थुहरो आरोना इउटुबार जाबाय मा जाबाय होनना बिदि थुहरो बैसागुआव दख'ना गांसे होनांगोन इन्दि फास्रा होनांगोन होननानै फाग्लि जादों आंनो इन्दि फास्रा दख'नाखौनो मोननो थाङा आरो आंखौ बिदि बुङो आरोना बिसोर सनाफोर थ' आंनि लोगोफोरनि फारमासिटिखौबो नोंथांमोनजों एसे शेयार खालामफादेरनाय जाबाय आरोना दा जेबो नङा प्रिटियालाय आंखौलाय मानो फन खालामलाबायनांगौ मा दोरखारनि फन खालामनानै गावनि प्रब्लेम खिथाहरनांगौ बे सुनिफ्रा ओरैनो जलायहरो थ' बयनाबो बे टाइपनि फाग्लि मेन्टेल लोगो थायो नङा होमबा बिसोरजोंसो माने नोङो सुखु दुखु फ्रि जानो हायो बेखिनिखौ नोंथांमोनजोंबो सावरायदेरनाय जाबाय आरो जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय